खन्थाइनि मुं नागारलांबाय नों आंखौ। खन्थाइखौ लिरदों बिरखां बसुमतारी। फैदो बिदिब्ला दान्दिसे खोनासंलांदिनि। ओइ सना, नों आंखौ मानो नागारनानै थांखो? आंहा मा गोरोन्थि जाफ्लांखो नोंनि सायाव? आंनि गोरबोजों मानो गेलेखो मुवा बेसादफोर बादि? आंखौ मानो आलाय सिलाय खालामलांखो? मानो आंनि सायखंजों फावथिना खालामना आंखौ मानो बिबायारिफोर बादि खालामलांखो नों रजे? आंनि अननाया थोजासे नङामोनब्ला मानो आंखौ सिगाङावनो बुङासै नों रजे? आंहासो दा गोसो गोरबोखौ बुरखायनानै दबथायनो हाला। नाथाय आंनि नोंनिसिम जोबथा मिजिं थिनाय, आं थैब्ला आंनि गोथै सोलेराव बिबार बावफैनो दाबाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।